फोनो हादोंना नोङो दे बुं फोआखैला हायाखै दाबो दैयानो गैयाबा माथो फोनोलाय नै खस्थ' जाना दङ बिथांमोना गोरान गोरान रायजो राजायाबो मोनबेसे थुनानै गैया जेबोखौनो होखाया आबादारि मावनायफोर मोनबोखौनो होखाया जों मोनफेराखैनो मावगासिनो माव बोसोर 20 बोसोर बारबासो जे नैबे गथायनि सालायबाय थानाया जेबोआनो गैया दिनैनिफ्रायसो अखाया एसे हाजेनदों जेब्लाथ' बे एथ' एख'आ नङा होमबा जेबो गैया गोरान बावसो हायानो बालासो हायानो खोथियाबोथ' नों फोनो हायाखै फोनो हायाखै दैयानो सहैयाबा बोरै फोनोब्रा सानसे समाव माबायदिमोन बे जायगाया दाथ' एकदम जंगल पाहार बायदि जाजोबना दङ पाहारानोसै जंगलानोसै एखेबारे सानसे समाव माबायदिमोन लांदां गोदोआव बिराद बोरियाव ओंखारोमोन आरो मोजां दानियाथ' बिफांफोरानो गैथारला सरकारनिसिम माबाफोर लुगैदों जेबो गैया लुगैबाबो मोनखाया मोना आसा खालामाबो नोंसोरा आसा खालामखायाखै होआबो सरकारखौ इसेबो आसा खालामाखै बिथांमोना सरकारखौ बाहायबो आसा खालामाखै कारन होआ होननानै बुंदों बिसोरो होखायाना बोसोर जेबो सरकार नङा बिसोरो आबादारिनो जेबोखौनो होखाया बोसोर मावबोगासिनो दङ इसेबो मोनबोआखैनो मदद ओंखायनो सरकारसो जेबो आसा खालामाखै बिथांमोना नोंसोरथ' खस्थ' खालामनानै गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे मोनगोन होननानै भट होयो नङा होमबा होआ रावबो गभर्नमेन्ट बे फैयो बे थाङो बे फैयो जा सासेबो मदद होआ ने होआ होखायानो होआनो गभर्नमेन्टनि सायाव बिथांमोना आसा गोमाबाय लुगैबाबो मोना बिथांमोना नै लथाय दैसानि जिथुनिखि भिमुक ओंखारो दै ओंखारजेनो बे जायगायाव आं दिनै दंफायो आं दाखालि मोनसे भिडिअ हगारदोंमोन लथाय दैसानि बे नैबे जिथुनिखि भिमुक बे दैसा ओंखारजेननायनि भिमुकनि फार्स्ट माबाखौ आं दिनै देखायदों लथाय दैसानि 90 जन आबादारिफोरा बहुद भाग्यबान होनना बुंनांगोन जे मिथिंगानि बे भिमुकनिफ्राय दै ओंखारो बे दैनिफ्राय नैबेनो भिमुकआ बेनिफ्राय थाङो ओइ नै ना मोन्दों बिथांमोना बे भिमुकखौ जावखांनो नांगौ बिराद गोनांथि जाना दङ बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना माबाफोर अनसुंथाइ मोनोबा माबा मोनसे स्किम हमनानै बे भिमुकखौ जावखांनायाव माबाफोर मदद होयोबा बिथांमोना बिराद गोजोनगोन बेनो भिमुक नङा होमबा ओंखारजेननाय लथाय दैसानि नंगौ माने बेनो जोंनि मेन भिमुकआ बेहा बहुत गुवारै दङमोन नाथाय हाया सेबे माने भिमुकखौ खोबलाजोब्बाय थारमाने भिमुकआ बिदि ओंखारला जोंहा बेखौ जिसिपि बा खख्लेंजों जुदि जावोब्ला भिमुकआ ओंखारफिनगोन सानो कारन जोंहा माने गाहायजोंबो माने खिथुजोंबो माने जिसिपि जावोब्ला दैया खारगोन सम्भब खिन्थु जोंहा दा भिमुक दङ नालाय बे भिमुकखौ जावखांनो थाखाय बिराद जुरुरि नांथारगौ जाना दं नांथारगौ जादों कारन बे भिमुकआनो नम्बर 1 माने जोंनि बे गिबि 80-100 जननि माबा आबादखौ जुदिनोखि फोथांना लाखिगासिनो दङ बे भिमुकआनो नङा होमबा नंगौ माने 5 किल'मिटारनि जितु जोंहा प्रथम भिमुक होनोब्ला बेनो जोंहा गिबि माने गामि खाथियावनो गोलैखायो माने बे भिमुकखौ जावनो गोनां जादों आरो दा बिथांमोना आखाइ खबजबनानै बिटिआर गभर्नमेन्टखौ आर'ज गाबगासिनो दङ जे 80 जन 90 जन आबादारिफोरा बे भिमुकनिफ्राय दै गयो बे गग्रा भिमुकखौ जावखांना होनो थाखाय मोनसे आर'ज गाबगासिनो दङ बिथांमोना ओंखारजेनो बेनिफ्राय बे फुख्रिनिफ्राय बेनिफ्रायनो दै ओंखारनानै 80 जन आबादारि 80-90 जन आबादारिफोरखौ आबाद मावनायाव होगासिनो दङ बे दैया बे भिमुकआ सेबे फबजोबनानै नै गोमालांनायनि अबस्थायाव दङ नै जोब दैसामोननो ओंखारजोबोमोन बिराद गिदिर भिमुकमोन बियो दैसा बायदि बेजों बिराद गिदिर फुख्रि बायदि बेनिफ्राय दै ओंखारोमोन नै जंगल जाजोब्बाय बेयाव रावबो आथिंखौनो होनो हायामोन मिथिनाय बायदिब्ला बिथाङा रायजोफोरनि मिथिनाय बायदिब्ला आं नोंथांमोननो दा खिन्थिगोन बेखिनिखौ गासैखौबो जिसिबि जावखांनो थाखाय जुरुरु जागासिनो दङ दा बिटिआर गभर्नमेन्टखौ बिथांमोना खावलायगासिनो दङ बेखिनि जंगलखौ जावखांजोबबासो दैया गफिननायनि मोनसे आसा दङ बेखिनि माबाखौ जावखां साफा खालामजोब खदालजों जावखांनांदो बिथांमोना नै जावखांगासिनो दङ बिथांमोना नै खांख्राइ मोनग्रा जालायलांबाय बेखिनिया दै गोजा जायोमोन दा एरिया भिमुक ओंखारग्रामोन ने नंगौ जंगल जाजोबना थाबाय नै बेखिनिया गासैखौबो जिसिबि जावखांनो थाखाय जुरुरि जाना दङ बिथांमोना आर'ज गाबगासिनो दङ बिटिआर गभर्नमेन्टखौ सरकारखौ
जे 80-90 जनसो आबादारिफोरा बिराद खहाय जागोन बेखिनि भिमुगाव ओंखारफिनोब्ला नै गोमालांजोब्बाय जंगल जाजोबना दङ बेखिनिया सब गिदिर भिमुग ओंखारग्रा जायगामोन दैसानि गोजौ जागालि बागान दङ कम्पानिनि बागान बे कम्पानिफोरा गोथौ गोथौ बयरिं दै दिहुननायनि थाखाय बे भिमुगफोराबो गोमालांनायनि मोनसे जाहोन होननानै बुंदों बिथांमोना रानलांगासिनो दङ नै बेखिनिया नै गासिबो फबजोब्बाय सेबजोब्बाय हाफोरखौ ओंखायनो बिटिआर गभर्नमेन्टखौ बिथांमोना खावलायदो जे मोनसेसो स्किम हमनानै होनानै बे 90 आरो 100 जनसो आबादारिफोरखौ बे आबाद खालामनायाव दै गहोनायाव मोनसे मदद खालामगोन बिथांमोना आर'ज गाबहरदों दैयालाय नांनाय जादोंमोन मा खालामनानै रानखावजोबलांबाय उपाय गैला खाथि बरिं जाजोब्बाय आच्छा बे नैबे जंगल जाजोबना दङ बे सानसे समाव माबायदिमोन बेयो सानसे समावथ' जोंख्लाब माख्लाब दै समाव गोजामोन बेयो हौवाफोर हिन्जावफोर दुगैग्रामोन आरो दैनि आंखाल गैयामोन ना हमनाय गुरनाय नायाबोथ' बिराद दंमोन बापा खुसा मागुर बामि जोबनो गैयोमोन गोमालांजोब्बाय आरो ना बोरि जानो हमबाय हाग्रा जानो हमबाय नै हाग्रा जाजोब्बाय पाहार बायदि जाजोब्बाय बेखिनिखौ जावखांनायनि थाखाय दुखुनांथावना गभर्नमेन्टफोरा सरकारनिफ्राय मा लुगैदो दे बुं सरकारनिफ्राय बे रखमनो मोनसे अनसुंथाइ लुगैदो दैनि थाखाय दै मोननांगौ आरो पाब्लिकआ खेथि खालामनो मानसि दै जावनो हाला बेखिनिखौ जंगल जाजोब्बाय मेना बेनोमोन ना जागाया नैबे गजेनग्रा जागा बेनोमोन आरो दै फुंखा जितु बिनिफ्रायनो भिमुग होनना बुङो फुंखा नै रानजोब्बाय नोंथांमोना नायनो हागोन नै नैबे ओरै ओंखारोमोन रानजोबलांबाय नै जों गोरानसो जों सालायदो साफा खालामदों गोरानसो बुस्थुआनो रानबाय ओरै रानजोब्बाय नै आगोलाव बेयावनो बिराद गिदिर गिदिर थांनो हाया खेथि बाथि खालामनानै जों ओंखाम दिसो जोंहा गिदिर दा किसुमान माबायाव दा बरिं सरिं गायनानै जोंनि दैफोरा बिराद बरबाद जानो हमबाय बेखौनो बिराद आं गावखौनो गाव बिराद दुखु मोननाय दङ आरो दा आंबोल' नङा रायजोआनो गथायानो रायजो दुखु मोनगासिनो दे बे बेलायाव नोंथांमोना सरकारनिसिम मा आर'ज गाबनो सानदों जोङो बे दैफोरखौ साफा खालामना होनांगौ जावखांना होनांगौ मोनसेसो स्किम हमनानै नङा होमबा जावखांना होनो होमबा दा जों दै गैयाबा मादि खेथि खालामना जागोन फबजोब्बाय रानजोब्बाय नै बिथांमोना जोंहा बर'आ खेथि गैयाबा बर'फोरा खेथि गैयाबा जिबान गैया खेथियानो जोंनि मेन थांना थानायनि मोनसे राहा नङा होमबा दा सानसे समाव माबायदिमोन बियो सानसे समाव नैबे एकदम भिमुग गोजामोन दैनि आंखाल गैयामोन आरो नैफोराव भिमुग दंजोबोमोन मानि थाखाय गोमालांखो होननानै नोंसोर सानो बे भिमुगा आंनि मथेब्ला बे खर'फोराव दानिया गथाय बरिं बहायजोब्बाय बेनिफ्रायनो जोंनि भिमुगा रानदो होननानै आं बुंदो बोथोराबो देग्लाय एसे खरां नङा होमबा दिनैनिफ्रायसो एसे अखा हाजेनदों खोथियाफोर फोनो हादोंना हायाखै आं फोनो हायाखै नै बिथाङा दासिमबो फोनो हायाखै नङाब्ला दासिम सोमखोर जाबायमोन नङा होमबा गुबुन बोसोरावबा जे मोनसे सरकारनिसिम बिथांमोना ब्रा आर'ज खालामदो जे बे भिमुगखौ जावखांनायाव मोनसेसो स्किम हमना होबा गोजोनगोन बिथांमोना बेयाव 100 जनसो आबादारिफोरा बे दैनिफ्राय मोनगासिनो दङ दा आर'ज खालामदो बिथांमोना जे मोनसेसो स्किम हमनानै बे भिमुगखौ जावखांनायाव जे मदद खालामनो थाखाय जावखांनायफोरखौ खिथि हैनो हागोन ओरै जावबाय थादों नैबेखिनिया गासिबो भिमुग गोजामोन बेखिनिया भिमुग ओंखारग्रा गोजा जावखांनायखौ खिथि हैनो हागोन नै ओइथिंबो दंबयो नै जेबोआनो गैला दै गैया जावगासिनो दङ बिथांमोना खस्थ' खालामगासिनो नै बेखिनिया गासिबो भिमुग ओंखारग्रामोन ना रानलांजोब्बाय दे माबायदिमोन सानसे समाव बियो आन्थुसि जायोमोन भिमुगा गोमालांजोब्बाय आरो ना बिराद दुखु नांदों नङा होमबा खारन खेथियानो जोंनि थांना थानायनि मोनसे राहा नङा होमबा बेखिनिया गासिबो जंगल जाजोबना थाबाय नै हाग्राबारि जाजोबना थाबाय मोनसे पाहार बायदि जाना दङ बेखिनिया गासैबो भिमुग गग्रा जागामोननो नै जावखांगासिनो दङ बिथांमोना नायरा नायफा नै गाव खदालजों दै गग्रा
भिमुक बियो मा मा ना मोनखो खांख्राइ खुसिया मोनदों ना मोनाखै खुसियाथ' मासे ना मानैल'सो मोनबाय ओरैनिफ्राय जोङो बेखौनो लुगैयो जिथु जोंहा नैबे भिमुगा रानबाय राननायखाय जोङो जिसिबि लगायनानै साफा खालामजानायखौ जोङो लुगैया सरकारनिफ्राय खारन जोङो बिराद खस्थ' खालामनानै जोङो साफा खालामनानै आबादाव जोङो दै लाङो आबादानो जोंनि थांना थानायनि मोनसे राहा नङा होमबा लामा बेखायनो देग्लायनो हायोबा सरकारा बे दैसाखौ लथाय दैसाखौ साफा खालामना होयोबा जोङो साबसिन मोनगोन गासै आबादारिया जानथायनि बे लथाय दैसाखौ बिथांमोना दा आर'ज ब्रा ब्रा आर'ज गाबगासिनो दङ खायसेबा सरकारनि सायाव आसा गोमाबाय बिथांमोना जेबो मोनखाया होननानै जावखांगासिनो दङ 5 किल'मिटारसो गोजाननि दैसा बेयो लथाय दैसा जावखांगासिनो दङ बिथांमोना नै खामानि मावगासिनो दङ वा बोरिया ना मोनदों खिन्थु नै सामुला दाय दङ नाथुर दङ खांख्राइबो दङ नै सासे आइजो ना गुरगासिनो दङ बे भिमुकनि माबायाव नाथुर मोनदों खांख्राइ मोनदों मा मा ना मोनखो दे बुं नाथुर खांख्राइ साम' लादायबो लाबाय सानसे समाव मागुर खुसिया नास्रि बायदि रोखोमनि ना बिराद मोननो सानसे समाव बेयाव खिन्थु रानजोबलांबाय बिराद दुखुनि बाथ्रा आरोना गोमालांजोबबाय जावखांनो थाखाय बिराद जुरुरु जाना दङ नै ना गुरगोदों मेन भिमुक गग्रा फुंखा होनना बुंबा बेनोमोन जागाया लथाय दैसानि ओंखारजेनग्राया नै सब जंगल जाजोबना दङ दा लथाय दैसानि आफादगिरि बिथांमोना नै जाय दंग साफा खालामनो फैयाखै बेखौ फाइन लानाय जादों आरो ना फाइन लानाय जायो बेसे लादो सानसेयाव बेला मोनसेयाव 200 करि लायो बेला मोनसेयाव 200 करि लादो आरो बेलासे खालामदो बिथांमोना साफाखौ सानसे खालामनोथ' सम गैया आबादारि जाबाय नालाय फुङाव हालेवो बेलासे दंगखौ साफा खालामदो बिथांमोनालाय लथाय दैसाखौ बिराद खस्थ' दङ 5 किल'मिटारसो जागोन नङा होमबा नै खरस दंबावोसो नै गासै आबादारिनि नाम गोजा बेखिनिया गासिबो 100 जनसो दङ नै बेखिनियाव गासिबो दङ नै फारि बेखिनियाव लथाय दैसानि बेयो रेजिस्टार बियो जाय फायाखै बिसोरखौ फाइन हमो बिथांमोना नै बा बेखिनि गासिबो नै बिनिफ्राय लानानै सब आबादारिनि नाम गोजा आरो बेखिनिया नै नोंथांमोना नुगोन फाइन खालामगासिनो दङ नै फाइन खालामदो बिथांमोना नै फैसायाबो गोलोमदैनि फैसालै बियो जाय फाइन फैयाखै दंग साफा खालामनायाव दंग सालायनायाव बिसोरनि फाइननि फैसा बियो गोलोमदैनि फैसा बियो आबादारि गोलोमदैनि फैसा बेखौ मा खालामगोन बेखौ जों सरकारा जुदि नम्बर डिसिसन लायाबा बाहायबाबो जिसिबिदि भिमुकखौ खांसिगोन आरो बैखौ दुखुनि बाथ्राया बेनो जे सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाबा मदद मोनाबा बिथांमोना गावसोरनि फैसादिनो माइरं दैरं फाननानै बे खांनानै मोननाय फैसादिनो जिसिबि बाहायनानै बे फैसाजोंनो बेखिनि फुंखाखौ मोजां खालामनो राहाखौ लाबाय बिथांमोना बे दुखुनि बाथ्रा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैनो बेखिनिखौ जावखांजोबनांगोन बेखिनिखौनो आरो आगोलाव दंबावोसो दे आं एसे बेखिनिखौ आन्दाज खिथिदो आगोलाव निखिनिया थांबावनांगोन आरो नै बे मोननाय खांनानै मोननाय माइरं फाननानै मोननाय बे फैसाखौनो बिथांमोना जिसिबि लगायनायनि मोनसे राहा लादों सरकारनिफ्राय मोननायखौ बिथांमोना बिराद गुरुयै खावलायगासिनो दङ ब्रा खावलायदों जे बेनिफ्राय मोनसेसो स्किम हमनानै बे लथाय दैसाखौ जौसेसो आबादारिफोरखौ मदद खालामनो थाखाय आर'ज गाबहरदों